खुलुमबाय स्टोरी दं आङो राकेश रामची आरो बे समाव खाम्फा बरगयारि जगदान जानायखौ लानानै हाग्रामा महिलारिया गोख्रों बाथ्रा बुंनायखौ नुनो मोन्दों। बे समाव हाग्रामा महिलारिया खाम्फा बरगयारि आरो चन्दन ब्रह्म बिथांमोनखौ गोख्रों बाथ्राजों सोंखारिनायखौ बे समाव नुनो मोन्दों। खाम्फा बरगयारि आरो चन्दन ब्रह्म बिथांमोन थांनायाव थामहिनबा बीपीएफ राजखान्थि हान्जानिफ्राय थांनायाव जेबो खहा खालामा, आंखौ जेबो खालामनो हाया, जेबो खहा जाया होननानै बाथ्रा बुंदों बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा। একো আনিব নোৱাৰে একো নহয়। খাম্পা হওক চন্দন হওক বা কোনবাই হওক একো কৰিব নোৱাৰে, বিটিচিত একো কৰিব নোৱাৰে। आं रावखौबो गिया होननानै बाथ्रा बुंदों बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा। रावखौबो गिया, जेबो खालामनो हाया होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा। বিটিচিত একো কৰিব নোৱাৰে, বিটিচিত মই আছো, মই কাম কৰি যাম আৰু ৰাইজ আছে, কাকো ভয় কৰা মানুহ নহয় মই। बिथाङा बुंथिदों जे बे समाव नोंथांमोना मिथिगौ दे बावैसो सान सिगाङाव बे समाव हाग्रामा महिलारिखौ नागारनानै बिथां खाम्फा बरगयारिया इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव हाबबाय आरो बेनि अनगायैबो सिगांनि सानाव थामहिनबा एमपि बिसायख'थिनि सिगाङाव बिथां चन्दन ब्रह्मआ बीपीएफ नागारनानै इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव जगदान जादों आरो बे जगदान जानायखौ बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा गोख्रों बाथ्राजों सोंखारिनायखौ बे समाव नुनो मोन्दों आरो बे समाव हाग्रामा महिलारिया बुंथिदों आंखौ जेबो खालामनो हाया, दोलोआ जेबो खहा जाया। बे समाव बिथाङा बुंथिदों जे बे समाव बीपीएफ राजखान्थि हान्जाखौ जेबो खालामनो हाया, बिटिसिआव आं दङ आरो बिटिसिआव रावबो बीपीएफ राजखान्थि हान्जाखौ जेबो खालामनो हाया होननानै गोख्रों बाथ्रा बुंथिदों बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा। हाग्रामा महिलारि बिथाङा बुंथिदों जे बे समाव खाम्फा थाङोब्लाबो चन्दन थाङोब्लाबो आंखौ जेबो खालामनो हाया, जेबो हिलायनो हाया होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा। बीपीएफ राजखान्थि हान्जाखौ जेबो खालामनो हाया, आं रावखौबो गिया होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा। खाम्फा बरगयारिजों बिथांजों आङो 15 बोसोर पावाराव दङमोन, थामहिनबा बे समाव खुंथाय गोहोआव दङमोन। आं मोनथिगौ बिथांमोना आंखौ जेबो खालामनो हाया, आं रावखौबो गिया। फैबाय थानाय समाव आङो बिटिसिआव बा बे समाव सरकाराव बा पावाराव फैगोन होननानै गोख्रों बाथ्रा बुंदों बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा। हाग्रामा महिलारिनि जे आगदा आखाइ बिथां खाम्फा बरगयारि आरो चन्दन ब्रह्म थांनायखौ लानानै बे समाव खौरांगिरिया सोंथि खालामदोंमोन जे बे समाव नोंथाङा मा जागोन, हारसिं जाबाय नामा होननानै सोंदोंमोन आरो बे समावनो बिथाङा बुंथिदों जे खाम्फा बरगयारियानो जा चन्दन ब्रह्मआनो जा बिथांमोन थांनायाव दोलोआ जेबो खहा जाया, आं रावखौबो गिया आरो बे समाव बीपीएफ राजखान्थि हान्जाया जेबो खहायाव गोलैया बा खहा जानाय नङा होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा। খাম্পাৰ কথা আজিৰ দিনত 15 বছৰ 17 বছৰ আমি চৰকাৰ চলাই আহিছো একেলগে। খাম্পাৰ কথা এইটো, খাম্পাই বা কি চিন্তা কৰি গৈছে। মুঠতে খাম্পাই আমাৰ কাৰণে যে কিবা হাম কৰিব পাৰিব এইটো মই কেতিয়াও ভাবা নাই। একো কৰিব নোৱাৰে, মই আছো। স্যার যেহেতু কৈছে কিবা যোগাযোগ আছে, প্ৰমোদ বড়ো যোগাযোগ নেকি স্যার কাৰ লগত তেনেকে দলৰ মাজতে একো আনিব নোৱাৰে, একো নহয়। খাম্পা হওক চন্দন হওক বা কোনবাই হওক একো কৰিব নোৱাৰে, বিটিচিত একো কৰিব নোৱাৰে। বিটিচিত মই আছো, মই কাম কৰি যাম আৰু ৰাইজ আছে, কাকো ভয় কৰা মানুহ নহয় মই। আৰু মই চিন্তাও কৰা নাই বিটিচিত যে কিবা নষ্ট হ'ব, মই ভাবাই নাই। খাম্পা কৈছে কিবা ক্ষতি হ'ব নেকি, চবেই ভাবি আছে, কিন্তু ক্ষতি নহয়। আৰু খাম্পাটো মই কৈছো প্ৰমোদে মোৰ লগত যোগাযোগ কৰিছিল, হয় এইটো লৈ যা বুলি কৈছো মই। সেইটোৱে স্যার এতিয়ালৈকে 2 লাখ